जय बर' हारिनि रायजो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गिदिर मोनसे बिग स्केम बे स्केमनि मोनसे पलिटिक्स जागासिनो दं जोंनि बिटिआरआव आं बेखौनो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायनानै होनो नागिरदों। स' नोंथांमोना बुजिना लानांगोन जे बाथ्राया जाहैबाय मा स्केम पलिटिक्सखौ सोर खालामनो नागिरदों जोंनि बिटिसि आवहाय सोर पार्टिया सोर हानजाया इलेक्शननि मुङाव सामान्य भट मोननो थाखाय बिथांमोना नोंसोरखौ मानि थाखाय नोंथांमोना स्केम खालामनो नागिरदों माने थगायनायदों नोंथांमोनखौ सोरबा पलिटिकेल दैदेनगिरिफ्रा एबा बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाया नोंथांमोनखौ इलेक्शननि मुङाव नोंथांमोननि भट मोननो थाखाय नोंथांखौ स्केम खालामनो नागिरदों नामा स' बिनि डिटेल रायलायगोन नोंथांमोनजों स' नोंथांमोना इन्टारेस्टेडबो नायनो हागोन आरो नायाबा स्किप खालामना थांनो हागोन आरोखि स' इलेक्शन प्लास केम्पेन प्लास लोगोसे बे मा स्केम मोननि दुखु आङो दिनै स्केमनि बाथ्रा बुंनायनि सिगां नैबे बायजों सायाव बुंगोन जे मा टिकेट मोनैनि खाथिराव जोंनि गेजेराव गोबां दैदेनगिरिफ्रा गोसो बायनाय मोनसे बाथ्रा खोनानो मोनदों मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायावहाय दा बिथांमोना जुदि टिकेटखौ मोनाब्ला माने निर्दलीय गेलेगोन ना मागोन ना बबेबा मोनसे राजखान्थि हान्जायाव थांगोन गोबां खोथा दिनै जों नुबाय थादों बेराफारसेजों इउपिपिएलनिफ्रायबो नुदों जे गोबां सापर्टारफ्रा मददगिरिफ्रा माने गावनि लुबैनाय गावनि पसन्द खालामनाय माने सुबुंखौ अनसायदों आं सिगाङावबो मोनसे गोबां भिडिअ बानायबाय रायजो नोंथांमोन बबेबा मोनसे राजखान्थि हान्जायाव जुदि लिडार्सफ्रा दैदेनगिरिफ्रा बुरजा जायोब्ला बेबायदिनो मोनसे जायो बाथ्राया फैखायो जोंनाव जुदि लिडारफ्रा बुरजा जाबायबा दैदेनगिरिफ्रा जुदि बुरजा जाबायबा माने बिथांमोनहाबो समाजनि खामानि मावनो मोनसे आसा थायो नालाय दा बे हिसाबै बिथांमोनाबो माने मावनो थाखाय दा मावनोबा नों बिजाथि जानांगोन नङा होमबा एम जानो हानांगोन जिएम जानो हानांगोन बा एमसिएलए जानांगोन नङा होमबा स' अब्लासो मावनो हागोन दा बिनिखायनो टिकेटखौ मोनजानो लुगैयो जाय पार्टियाव थादों बिनिफ्राय दिनै जों नायदो दिनै मोनफ्रोमबो पलिटिकेल हान्जायाव गोबां दैदेनगिरिफोर दं आरो गासैबो दैदेनगिरिफ्रानो जयग'था अब्ला जों सोरखौ एंगारनानै जों माब्रै जों सोरनो भट होगोन बे मोनसे कनफिउजन जायो आरो दा जोंनि गेजेराव ओरैबायदि खालामनो हायो नामा दैदेनगिरिफोरनि गेजेरावबो मोनसे ओरैबायदि टार्म्स खालामना होनो हायो नामा जे सासेया 10 बोसोर बा 5 बोसोरल' खालामनो हागोन गेलेनो हागोन बा बिथांनि मावनायनि सायाव डिपेन्ड खालामगोन बिथाङा रायजो राजाजों अनसायनायनि सायाव डिपेन्ड खालामगोन बेबायदि थायो नामा खालामजायो नामा दा गोबां दैदेनगिरिफोरखौ खोनानो मोनगासिनो दङ जे टिकेट मोनाबा निर्दलीयथ' निसय गसंगोन आरो नङाबा गुबुन राजखान्थि हान्जाफ्राव थांगोन दा बिदिब्ला बिराद गिदिर मोनसे जेननायखौ नुहुरो आरो खारन बिथांजोंबो गोबां मानसि दंसै गोबां दैदेनगिरिफोरजों गोबां बयहाबो बेकग्राउन्डआव मानसि दङ आरो बेकग्राउन्डआव मानसि थानायखायनो टिकेटखौ बिनो हानाय क्षमता जादों टिकेटखौ बिनो हानाय माने गोहो मोनदों आरो जुदि बिथांमोना जुदि टिकेटखौ ब्रा जुदि मोनमाराब्लानो बिथांमोना अलरेडि पार्टिखौ सोलायखागोन बा निर्दलीय भाबै गेलेगोन आरो जाय हान्जानिफ्राय आं सिगाङावबो बुंबाय थादों टिकेटखौ मोनैनि दुखुआव जुदि बे हान्जानिफ्रायनो जुदि सोरबा निर्दलीय गसङोब्ला बै हान्जाखौ बुथारनाय जायो आरोखि गोबां मानसिफ्रा आंखौ होनो हागौ अभार स्मार्ट होननानै नाथाय आं मानो अभार स्मार्टथ' नङा आं जाय प्रेक्टिकेलिखौ जों जिउआव मोनबोबाय जों नुबोबाय जों बेखौ बुंगासिनो दं सापज हमनानै लादो टिकेट मोनैनि थाखाय जुदि सासेया मोनबाय सासेया मोनाखिसै बेयो निर्दलीय गसंबाय बेजों सापर्टारफोर दंना गैया गोबां सापर्टारफोर दङ बेजों 500,000 सापर्टार दङ अब्ला बे 500,000 सापर्टारआ बेनो भटखौ होगोन ना जेनेबा देरहाबाबो होमब्ला बे पार्टिनि भटखौ बोखानाय जानाय जायाखै ना निसय बोखानाय जाबाय अब्ला बे देरहानांगौमोन 500 भटआवनो देरहायो 1000 भटआवनो देरहायो 100 भटआवनो देरहायो 10टा भटआवनो देरहायो दाना बे भटखौ बे बोखानाय जाबाय अब्ला बै जाय सिंगल मोनसे पार्टि दंमोन बे गोरलैयैनो मिनि बियो देरहालांनाय जायो आरोखि बे मोनसे बाथ्रा स' नोंथाङा बुजिनो हाबाय नेक्स्ट जाहैबाय मा स्केमनि बाथ्रा इलेक्शन फैनाय लोगो लोगो गासैबो पलिटिकेल हान्जाफ्रा मेनिफेस्ट' मोनसे लन्च खालामनानै होयो बिथांमोना मेनिफेस्ट' खालामो आरो बे मेनिफेस्ट'आव बिथांमोनहा लिरो जे जों सरकाराव फैयोब्ला मा खालामगोन सरकाराव फैयोबा जों मा मावगोन बेनिनो बिथांमोनहा प्रतिश्रुति होनायनि थाखाय रायजो राजाफोरनि गेजेरावहाय बिथांमोनहा मेनिफेस्टि इलेक्शन मेनिफेस्ट' मोनसे बानायो बिथांमोन सरकाराव फैयोबा जों ओरै मावगोन सरकाराव फैयोबा जों ओरै फैगोन जेनेबा सापज सरकाराव फैयोबा जों दानि लाइमोनफोरनि थाखाय जोङो गोबां माखासे थांनानै थानो हानायनि माखासे राहा लामा जों खालामनानै होगोन जायफोर गोरिब गुन्द्राफोरनो होगोन
बन दानानै जाग्रा खामला मुजा मावग्राफोरनो होगोन जाय गारि सालायो टट' सालायग्रा रिक्सा सालायग्रा हेन टेन सालायग्रा थेला नारग्रा बिथांमोननि थाखायबो माने माखासे सुबिदा होगोन मोनफ्रोमबो ओनसोलफ्राव बिदिनो गोबां माखासे फिसा फिसा उद्दगफोर गायसननानै होगोन जेरै गय फेक्टरिनि उद्दग थासुमलि गायबा थासुमलिनि उद्दग बिदिनो जे एरियायाव जे खामानिफोरखौ आबादखौ मावो बिनि मोनसे उद्दग फिसा फिसा उद्दग दारिमिन गायसननानै होगोन गोबां बाथ्राफोर बुंनो हागौ बा जायफोरनाखि आइजोफ्रा दाउ अमा फिसिनायजों लोगोसे बिथांमोननि इक'नमिक्सखौ बोरै माने जौगाहोनो हागोन बिनि माखासे सुबिदाखौ होनो थाखाय आसनि खालामनानै होगोन बेफोरबायदि गोबां माखासे बुंनो हागौ आरो जेनेबा साख्रि बाख्रिनि खोथा जायफोर गोरों बिथांमोनानो साख्रि बाख्रि मोनगोन बेबायदि गोबां माखासे बाथ्रा बुंनो हागौ दा नोंथांमोना बुजिना लानांगोन कि स्केम बे सोदोब थगायनाय बे पलिटिक्सखौ माबोरै खालामगोन दाना सोर खालामगोन सोर दैदेनगिरिनि खुगानिफ्राय ओंखारगोन दाना जों बुजिनांगोन दाना थारैनो बिथाङा मावमारगोना आरो मावमारा मा जामारदों नोंथांमोना नोजोर हो बबेबा जुदि पलिटिकेल हानजाया जुदि जेब्लायबो फल्स खोथाफोरखौ बुङो जेब्लायबो सोरखौबा रायखोमानाय सोरखौबा सोंखारिनाय सोरखौबा थगायनायनि बाथ्राल' रायलायो बेबो मोनसे स्केम पलिटिक्स बे मोनसे स्केम पलिटिक्स जाय हानजाया बबेबा मोनसे हानजाखौ बिराद सोंखारिनानै बिराद बखिनानै नोंसोरनि गेजेराव माने गाज्रि मोनहोनाय बेबायदिल' बाथ्रा ओंखारो माने रायै बखियैनो बिनि स्पेसा जोबलाङो अब्ला सानना लादो बिसोरो खामानि मावनो हानाय नङा आरो मावग्रा नङा नङाब्ला साधारन बे इसिबां बुरजा रायजो राजाफोरनि गेजेराव थानानै बबेबा मोनसे पार्टिखौ बखिनानै मा लाब जानो नोङो मा प्लेन लादों मा पलिसि लादों बेखौ खिथा नङा होमबा जेनेबा जों सरकाराव फैयोब्ला जों ओरैबायदि मावगोन इउथ्सफोरनि थाखाय जों बिदि मावगोन उइमेनफोरनि थाखाय जों बेबायदि मावगोन आबादारिफोरनि थाखाय जों बेबायदि मावगोन गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय जों बेबायदि मावगोन दखान होनानै जाग्रा रिक्सा सालायग्रा ना बोननानै जाग्रा बिदिनो गोबां गोरिब दुखिया सुबुंफोर आरो मिडिल क्लासनि जायफोर बिजनेसफोर मावग्रा बिथांमोननि जिउ माबायदि मदद होनो बेफोरनि माखासेफोर खामानिफोरखौ माने गिबिं भाबै फोरमायनानै हो अब्ला रायजो राजाफ्रा निसय फोथायगोन आरो नोंथांमोननो भटखौ होगोन दा गतिके जोंनि दैदेनगिरि सारमोनखौ ओंखायनो आं खुस्रादे आं खावलायनो लुबैयो जोङो दिनैनि तारिखाव जों गावजों गाव बखिलायनाय सम गैया आरो नांलाय खमलाय बुलाय सोरनिबो सम गैया सरकाराव फैयोबा नोंथाङा माबायदि मावनो हागोन बेखौ खिथा आरो जायफोर बाथ्राफोरखौ बुंनानै नोंथाङा सरकार माने भटखौ मोननो हायो नामा बेखौबो नोजोर हो स' बिसोरना दैदेनगिरिनि गुन दैदेनगिरिनि गुना जाहैबाय मा सोरखौबा दोगोन रायखोमानाय माने बखिनाय नङा दैदेनगिरिनि गुना जाहैबाय मा नोंनि खुगानि राव नोंनि बुंनाय नोंनि रायज्लायनाय नोंनि प्रतिश्रुति होनाय नोंनि गासैबो बे एक्टिभिटिसनि सायावसो डिपेन्ड खालामगोन जे नों थारैनो मावमारग्रा दैदेनगिरि नंगौना नङा बेखौ दा गतिके जोंनि गेजेराव ओंखायनो आं नोंथांमोनखौ होनदों स्केम पलिटिक्सआ सोर पार्टिया खालामो नामा बेखौ नोजोर हो स्केम माने थगाय थसि खालामनानै महर मोननोल' आदायनि थाखाय सोरबा बबेबा पलिटिकेल हान्जाया खालामो नामा बेखौ नोजोर हो आरो खालामारोबा जिबनावबो भटखौ दाहो आं नोंथांमोनखौ खावलायदों आरोखि जेराव स्केम खालामा रावबो दैदेनगिरिफ्रा सरकाराव फैमारोबा देरहामारोब्ला माबायदि खामानि मावमारगोन रायजो राजाफोरजों खाथि सोमोन्दो लाखिनानै खामानि मावमारगोन ना मावमारा बेफोरनि माखासे खोथा बाथ्राखौ होनो हायो रायजोफोरनि गेजेराव बिसास होनो हागोन अब्ला बरखौ मोनगोन जेब्ला बिसास खालामहोनो हाया अब्ला माथो बर होनो मोनो नों खालि रायनायजोंनो फोजोबाथ' मा मोननो मोननाय नङा बे आरो बाथ्रा स' नोंथांमोना बुजिदा बुजिया आं बे बाथ्राखौ शेयार खालामबाय नोंथांमोना निसय बुजिनो हाबाय स्केम पलिटिक्सआ माखौ बुङो आरो टिकेटनि थाखाय सोर मानि थाखाय दुखु जानानै गावलाङो दा जों गोसो हमथालायनो हानांगौ गोसो हमथालायनानै नेक्स्टफ्राव चान्सफोर लानांगौ अब्लानो निसय मोनलायगोन टिकेटफोरखौबो फारि फारि बेखौ आं मिजिंथिनानै आंनि बिदिखौ फोजोबबाय दं